हेलो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं। दिनै नैबे मोनसे गोदान भिडिअ जों दिनै बै हादोरनि बादै मिथिनो लागोन जाय हादोरजों जोंनि भारतआ बहुत सिगांनिफ्रायनो बहुत मोजां रिलेसन दङ। जेबो दावराव दावसि जाफेराखै। बे हादोरनि मुङानो जादों नेपाल। दानि आं जागायदिनि। नेपालनि गासै पपुलेसनानो जादों नेपाला गासै 3 crore पपुलेसन दङ। ओमफ्राय नेपाला मोनसे लेन्डलक कान्ट्रि। लेन्डलक कान्ट्रि माने मा? माने बे हादोरा नेपाला अनेक दस्रा हादोरजों माने बे बेंथे जानाय आरोना। बे गेजेरावसो दङ। बेबायदि हादोरखौ लेन्डलक कान्ट्रि होनना मिथियो। ओमफ्राय नेपालनि गासै टटेल GDP आनो जादों 30 बिलियन ल'। मानोना नेपाला मोनसे बहुत गरिब कान्ट्रि। बेनि थाखायनो बे नेपालनि GDP गासै 30 बिलियन ल'। ओमफ्राय नेपालनि जा नेपालनि फ्लेग, बे फ्लेगा अनेक दस्रा कान्ट्रिफोरनि बेलायाव बेयो नेपालनि माबाया फिरफिलाया अनेक आलदा नै बियो। जोंसोर बेखौ फट'आव नुनो मोनगोन। ओमफ्राय नेपालावनो दुनियानि बा वर्ल्डनि बयनिख्रुइबो गोजौसिन जायगा बेयो 10थानि गेजेराव बयनिख्रुइबो गोजौसिन 10थानि जायगायाव माने मा नेपालावनो 8थाया बयनिख्रुइबो गोजौसिन जायगाया नेपालावनो दंखायोनो। माने 10थानि गेजेराव 8थायानो नेपालावनो दं आरोना। बयनिख्रुइबो वर्ल्डनि बयनिख्रुइबो गोजौसिन जायगाया। आरो नेपालाव गासै 81% मा हिन्दु, 9% बुद्धिज्म आरो 4% मुस्लिम, ओमफ्राय दस्रा धोरोमफोर दंबावो आरोना। ओमफ्राय नेपाला साउथ एसियानि बयनिख्रुइबो गोजामसिन हादोर होननानै मिथिनाय जायो। आरो नेपालावनो जायखौ जों भगबान बुद्ध होनना मिथियो, बिनि जोनोमा नेपालावनो जादोंमोन। ओमफ्राय नेपालाव फिसा हादोरबाबो बेयाव गासै 123था लेंगुवेज माने राव रायज्लायजानाय जायो आरोना। ओमफ्राय नेपालनि अरिजिनेल नामा मा होनदों? नेपाल हादोरनि अरिजिनेल नामा जादों फेडारेल डेम'क्रेटिक रिपाब्लिक अफ नेपाल। ओमफ्राय नेपाला मोनसे टुरिस्टनि थाखाय बहुत फेमास होननानै नोंसोर मिथिखागौ। मानोना नेपालाव अनेक मानसिफ्राबो बेरायहैयो। ओमफ्राय नोंसोरबो बेरायहैखांबाय जानांगौ। ओमफ्राय मानोना नेपालाव अनेक बेरायनो थाखाय अनेक जायगा दं। बेनि थाखायनो ओमफ्राय नेपाला टुरिस्टजों फैसा खामायनो हायो आरोना नेपालनि गभर्नमेन्टआ। ओमफ्राय नेपालनि केपिटेलानो जादों काठमान्डु। ओमफ्राय बे काठमान्डुआवनो वर्ल्डनि 7था इउनेस्क' वर्ल्ड हेरिटेज साइट दं। ओमफ्राय बे 7था वर्ल्ड हेरिटेज साइटआ माने बहुत नायनो मोजां आरोना। ओमफ्राय नेपालावनो मोनसे पशुपतिनाथ टेम्पोल होननाय दङ। बे टेम्पोला बहुत फेमास। नोंसोर बेखौ गुगोलाव नायबा मोनसिगोन। बे पशुपतिनाथआबो बहुत फेमास टेम्पोल बे वर्ल्डआवनो। ओमफ्राय नेपालाव दिनैसिम इन्टारनेटआ बहुत स्ल'नो। माने नेपाला जायगायानो फुरा हाजो एरिया जोबसै नालाय। बेनि थाखायनो माने नेपालाव नेटनि कानेक्टिभिटिया दिनैसिम स्ल' आरोना। जोंनि बायदि स्पिड नङा दासिम। इन्डियानि बायदिबो नेपालाव दिनैसिमबो 2Gसो सोलियो होननानै मिथिनाय जायो। दिनै दा फुरा वर्ल्डआवनो 2023 सोलिगासिनो, नाथाय नेपालाव दिनै 2080सो सोलिगासिनो दङ। मानोना वर्ल्डआ फल' खालामो इरासपुर केलेन्डारखौ फल' खालामो। नाथाय नेपाला माखौ फल' खालामोनो? नेपाला बिक्रम सम्राट केलेन्डार बेखौसो बेयो फल' खालामो आरोना। ओमफ्राय जेरै वर्ल्डआ फुरा निउ इयारखौ जानुवारि मान्थआव फालिनाय जायो नालाय, ओमफ्राय नेपाला मा बे निउ इयारखौ एप्रिल दानावसो फालिनाय जायो आरोना। ओमफ्राय बेनिखायनो मा नेपालनि टाइम जनाबो आलदानो वर्ल्डनि बेलायाव। नेपाला वर्ल्डनि बेलायाव माने 45 मिनिट लेट आरोना बेनि माबाया नेपालनि टाइमा। ओमफ्राय बे नेपाला माउन्ट एभारेस्टनि टाइम जनखौसो बियो फल' खालामो। ओमफ्राय मा होनदों? नेपालाव दिनैसिम लाभ मेरेजखौ खम जानाय नुयोनो। मानोना दिनैसिम बांसिनानो गावनि बिमा बिफा सायख'नाय हौवा बा हिन्जावजोंसो मानसिफ्रा बांसिन हाबा जायो आरोना। ओमफ्राय नेपालनि गासै लिटारेसि रेटआ 68%ल'। मानोना लेखायाव एफाराब गोरों मानसि गैया बेयाव नेपालाव। मानोना खामानि मावनो थाखाय नेपालनिफ्राय इन्डिया, बांलादेशफोराव बुहुत मानसिफ्रानो नेपालनिया खामानि मावनो थाखाय इन्डियाआव खारबोयो। मानोना गावसिना खामानिफ्रा खम नालाय, जायगायाबो हाजो एरिया। बिदिनो वर्ल्डआव जेरै रबिबाराव बन्द' जायो बांसिनानो अफिसफोरा माबाफ्रा। ओमफ्राय मा नेपालाव मा सुनिबारावसो माने नेपालाव बन्द' जायो आरोना। नेपालाव गोगोम दै दं आरोना। बिसोरो माने दैखौ दिनैसिम नाथाय मा मोजां खामानियाव बिसोरो बाहायनो रोङाखै। माने गभर्नमेन्टआ बेफोराव फैसा गैया नालाय। ओमफ्राय बिसोरो मा बेफोराव दै दंजायोबाबो बेफोर दिनैसिम बे दैजों बिसोर कारेन्ट दिरुननो रोङाखै, बायदिसिना अनेक बुस्थु बानायनो रोङाखै बियो। बेनि थाखायनो नेपालनि गभर्नमेन्टआबो दिनैसिम जौगानो हायाखै आरोना। ओमफ्राय नेपालाव दिनैसिम धोरोमनि थाखाय दिनैसिम मालाबाबो दावराव जाफेराखै। ओमफ्राय नेपाला मोनसे ओरैबायदि गोजौ जायगा, ओमफ्राय बेयाव बयनिफ्रायबो गोजौसिन जायगा आरो बयनिफ्रायबो गोजौसिन लेक होननाय बे दैया बे माबायावनो दङ, नेपालावनो दङ वर्ल्डनि। नेपालावबो गोगोम जिब जुनारखौ मोननाय जायो। ओमफ्राय नेपालाव मोनसे येटि होननाय मोनसे मानसि, बेयो मुफुरफोर बायदि गोजौ गिदिर, बेयो येटि होननाय मोनसे माबा जुनार दं आरोना। ओमफ्राय बेखौ नेपालि मानसिफ्रा बेखौ दं होननानै फोथायो बिसोरो। आरो बिसोरो साफा सानैया नुखांबाय होननानैबो फोथायो। नोंसोर गुगोलाव नायबा नुगोन कि येटि होननानै मिथिबानो बेयो मोनसे बहुत गोजौ गिदिर, बियो मुफुर बायदि गुफुर कालारनि, बियो बरफआव थायो होननानै मिथियो बेखौ। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि मोनसे नेपालनि बे भिडिअखौ नायनानै एसेबाबो नेपालनि बादै मिथिनो मोनदोंबा, आंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालामगोन, शेयार खालामगोन, साबस्क्राइब खालामगोन। गोजोन्थों। थेंक इउ।